जोंनि चिरां हिसाबै जों मोननै गिदिर गिदिर कम्पानि जों मोननो थांगासिनो दं। बेवहाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट माखासे खाबु थायो। जेब्लानो बे इन्डास्ट्रिया जागोन लामाफ्रा मोजां जागोन आरो लोगोसे बेवहाय लेबारफोर फैगोन, बाहेरानिफ्राय मानसि फैगोन। बङाइगावजों नांजाबनाय थांलाय फैलाय लामाया जोंनि थाखाय खोब गोनांथार। बे लामाया फाखाब्लाबो बायजोब्बायमोन आरो गोजोनपुरि गामिया थांलाय फैलायनि थाखाय दा मोजां मोनसे राहा दा मोननो थांगासिनो दं। काजलगांव मिउनिसिपालिटी बर्डनि सिङाव थानाय नैबे गोजोनपुरि एरिया 4 नम्बर वार्ड बेनि थाखाय बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। बेवहाय लगभग 1300 मिटार जे लामा फाखा लामा जों दिनैहाय गायसननाय जादों, खुन्थिया गायसननाय जादों आसामनि मुख्यमन्त्रि पकिकरन मोनसे आसनिनि गेजेरजों। बे मिउनिसिपालिटीनि सिङावहाय जों 7 कौटि टाका मोनबोदोंमोन आरो बेनिनो पार्ट हिसाबै नैबे गोजोनपुरि गामियाव संगनपुरि गामियाव बेबायदिनो मोनब्रै मोनबासो स्किमा जों दिनै शुभारम्भ खालामदों आरो खोब गोजोनथाव बाथ्रा। गोबाव सम बे लामाया जायाखैमोन, दिनै मोननो हाबाय आरो बे लामा जानायाव निश्चय जोंनि बे जिहेतु टाउन एरिया गोलैयो, मिउनिसिपालिटी एरिया गोलैयो, बङाइगावजों नांजाबनाय थांलाय फैलाय लामाया जोंनि थाखाय खोब गोनांथार। बे लामाया फाखाब्लाबो बायजोब्बायमोन, नाथाय जों बेखौ गोदानै दिनै बानायनायनि खाबु मोनबाय। बे जोंनि थाखाय खोब मोजां आरो गोजोनपुरि गामिया थांलाय फैलायनि थाखाय दा मोजां मोनसे राहा दा मोननो थांगासिनो दं आरो बेखौ जों मोनसिगोन। दा नोंथाङा बङाइगाव रिफाइनारि पेट्रलियाम लिमिटेडखौ लानानै पार्लियामेन्टआव मोनसे अभियोग खालामदोंमोन सार, बेयो दा माबोरै जानांगौ? बियो बङाइगाव रिफाइनारिया आइअसिएलनि आन्दारावहाय बेनि एक्सपेनसननि मोनसे प्रक्रिया जों रायज्लायबाय थादोंमोन आरो बे एक्सपेनसननि जि रायज्लायनाय हाबाफारि बे जागासिनो दङ। कम्पानिया आइअसिएलआ जोंनाव हा बिदों 1000 बिगा, बेनि गेजेराव जोङो 532 बिगाखौ होनो हाबाय आरो बेनिनो माखासेखौ दा प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ जों मिजिंथिदों नैबे कयेक मासनि गेजेराव बेनि थाखायथ' जों मोजां खबर मोनोबा बे आइअसिएल एक्सपेनसननि खामानिया जागोन आरो बिनि जगाजगा दाबो दंबाय थायो। जों मानगोना आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों आरो जोंनि पेट्रलियाम मिनिस्टार रामेश्वर तेलि आरो इउनियन मिनिस्टार बे पेट्रलियाम मिनिस्ट्रिजों जगाजग खालामबाय थानाय जादों आरो जों आसा थिदों जे बेयो एक्सपेनसना जायोबा आगोलाव 2.5 मोन, दा 5 मेट्रिक टन मिलियन 1000 मिलियन बे मोनसे एक्सपेनसना जासिगोन। दा जोंनि चिरां हिसाबै जों मोननै गिदिर गिदिर कम्पानि जों मोननो थांगासिनो दं। मोनसेया नैबे एक्सपेनसना जायोबा बेखौ जों मोननो हाबाय आरो मोनसे अलरेडि जाखाबाय एचपिसिएल हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेसन लिमिटेड। दाख्लै कामारदङायाव जिहेतु जोंनि मानगोनां रामेश्वर तेलि बिथाङा स्टेट मिनिस्टार पेट्रलियाम मन्त्रि बिथाङा फैनानै गायसनफैबाय। दा बे मोननैबो कम्पानिया जायोबा जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे रांखान्थि जौगानायाव मानसिफ्रा खामानिनि मोनसे राहा मोनगोन, खाबु मोनगोन आरो बेखौ जों बयबो हास्थायदों आरो बे मोनसे बिटिआर एकर्डनिनो मोनसे एजेन्डा आरो एकर्डनि गेजेरजों बेबायदि कम्पानिया फैगोन। दिनै बेवहाय जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि फैबाय, बयबो बेवहाय खामानि मावनो गोसो जादों आरो बेखौनो जों बरायनानै दिनै बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बेजों बिटिआर ओनसोलनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां। बेवहाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट माखासे खाबु थायो। सिदा सिदिया जाबाय मा, बेवहाय माखासे साख्रि मोनगोन, फिसायानो जा गिदिरानो जा माखासे प्रक्रिया दं, बेनि थाखाय जों प्रिपारेसन खालामनांगोन। इनडाइरेक्टआ जाबाय मा, जेब्लानो बे इन्डास्ट्रिया जागोन लामाफ्रा मोजां जागोन आरो लोगोसे बेवहाय लामा सामा जानाय लोगो लोगोनो बेवहाय दखान सखान जागोन, टायार दखाननि मानसिफ्रा होनानै जानो हागोन, बबेबा मोनसे धाबा होनानै जानो हागोन। बे एनसिलारि जि माखासे दखानफोर होनो हानायनि माखासे खाबु बेवहाय थायो। खारन बेवहाय लेबारफोर फैगोन, बाहेरानिफ्राय मानसि फैगोन, ड्राइभारफोर फैगोन। बे गासै मानसिफ्रा फैनाय लोगो लोगो बिसोरनो जानाय लोंनाय थानाय गासैबोथ' नांगोन। गारि फाहामनायनि थाखाय बेवहाय गेरेज नांगोन। बे गासैबो जिनिसा सरजाबो। दा बेवहाय जोंनि मानसिफ्रा गेरेज खालामनो हानाय मानसिफ्रा गेरेज खालामना होगोन, नङा होमबा? सोरबा धाबा होगोन, सोरबा हटेल होनानै जागोन। बेबायदिसो जोंनि रांखान्थि अबस्थाया जौगालाङो। आरो गासैबोथ' साख्रि मोनजोबनाय नङा। दा साफा सानैया जोंना मोनगोन, जायफ्रा मोननो जैग' दं बिथांमोना मोनगोन। खिन्थु जायहा खामानि मावनानै जानायनि खाबु दङ बिसोर खाबुखौ मोनगोन। गथिखे बे जोंनि थाखाय खोब मोजां। गेलेमफु नोगोर फारसे थांनाय रेल लामाबो खोनानो मोनदों, ओमफ्राय राजा लामाबो माब्लासिमाव जानायनि? बेवहाय मोननै लामाया दा आराम्भ जाबाय। रेल लामायाबो बेहाय बेनि सेंसनाबो जाबाय, अलरेडि पजिसन लाखाजोब्बाय, खालि कनस्ट्राक्सननिसो बाखि। बेहाय गोनो गोथो जेबो गैया। क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम रेल लामाया दा जानायनि लामायाव। लोगोसे सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जे नेसनेल हाइवे बेबो आराम्भ जासिगोन।